एकदम खर' थमै थमै नुगलायनाय मानसिफ्रा इसे नुदों नालाय जों दायो माबा लानो नागिरदों फुजानि खरस खालामदों आरोना ओमफ्राय दायो आं मा लायो नायलांबाय था लोगोफोर बावलायदों आयौ आं गिदिंलाबायबायसोहाय सारनाबाय सारनाया जासिगोन केमेरा मालिकआ ना मानो सारना आफेला सांनो गारि आं आफेलखौ मेगना बारा मोजां नङा आंग्रा थाइसेबानो जायो थाइसेबानो जायो आंग्रा साइकेलफोरा नङा नुखाय केमेराखौ नुबायना माबायदि लायो बियो मोख्राया कहां से आते हैं मा लांफैदों आब'मोन दायो लाखांबाय नै लोगोफोर जोङो दा ओमफ्राय गणेश बाबानि लाड्डु लायसै सारनाया बारा बुरजा खोथा लासै होनबासो बुजियो सारनाया सिके मा सिके मासो राव आरोना साराव दा दे ओमफ्राय सान्दुङा मासि गोसाथार जोङो लाड्डु लाबाय लाड्डु लाखांबाय हटेलाव ओमफ्राय न'आव थांबाय थानोसै जोङो ना गाबोननि थाखाय आरोना हेल' लोगोफोर गुड मर्निं वेलकाम आरोखि आसा खालाम बयबो मोजाङै दङ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर दिनैहाय जोङो थांनाय जानायाव गणेश मन्दिराव ओमफ्राय बेहाय अन्थाइनि गणेश बाबा दं आरोना आं दा देखायलांगोन लोगोफोर नोंसोर जोबजासिम नायलांबानो जाबाय दायो जों थांबाय थानोसै आरोना नै ओंखारखांखाबाय बिसोर फैबाय आरो माने आं ओंखारनायखौ देखायबाय थायासै आरोना एसे हाखु दाखु जाबाय नालाय ओमफ्राय आं आलारि बाथि लांनोसै बावजाखाथार आंना बुस्थुआलाय बिदिनो थाखाजोबनांगौ होननायसो आङो मना गैया नै लाबोनो बावदों बेहाय आयै गोथावा बुस्थु दङ सालायनायाबो फैसा साइकेला आंना गाज्रि जानानै दंहाय बानायनो होनांसिगोन गणेश मन्दिराव आरो मेंबाय साइकेल गाखोना मेंबाय आरोना सालाया गारनानै आङो नोंस्रा फैदों फै आं सुखानाय फैनाय बुस्थुफोरखौ खन्थ'आव हाबगुलायदों माला लोगोफोर दायो जोङो बुटखौ माने जगार खालामनानै लाबाय आरोना दिनैहाय बारा मानसि गैया आरोना मंगलबाराव बिराद मानसि जायो आरो मालाबा समबाराव मानसि जायो आरोना जाबाय आंना दायो नै थांनांगौल'सो लाबलाय मम्मीखौ पार्वती पिता महादेवा जय गणेश जय गणेश जय गणेश देवा माता जाकी पार्वती पिता महादेवा माता जाकी पार्वती पिता महादेवा
अन्थाइनि मुरथि दं आरोना लोगोफोर गणेश ओंखारनाय आरो अन्थाइनिफ्रायनो मा होनो आंबो बारा मिथिया दे लोगोफोर मोनथाम दं आरोना मोनसेया बेलेग बेलेग मा होनो मोदाय आरोना ओमफ्राय मोनसेया मुरथि गिदिर आरोना गणेश बाबा दं लोगोफोर नोंसोरनो आं खोन्थायासै आरोना मानि थाखाय फुजा हैदों माने आंना एग्जामा मोजां जादों नालाय आं बेनि थाखाय हैदों आरोना आं फरायनायखौ खोन्थाथ'ला उनाव खोन्थासिगोन आरोना लोगोफोर आं बेसेबाङाव फरायखो उनावहाय आं खोन्थागोन आरोना बेनि थाखायनो आं फुजा होफैदों मोजां जानायनि आरोना रिजाल्टआ ओमफ्राय आङो एग्जाम खाथियाव आं बेयावनो माने मा होनो आङो मोदाय बावफैदोंमोन आरोना लोगोफोर माने आङो बोर बिफैदोंमोन ओमफ्राय दा आंनि रिजाल्टआथ' मोजां जाबाय नालाय आंनि साननायाथ' जाफुंबाय नालाय बेनिखायनो आं फुजा फैबाय आरोना लोगोफोर बेहायनो माने आं बेहायनो बिदों नालाय बोरखौ बेहायनो आं होफैबाय आरो बेहाय गणेश मन्दिराव और चढ़े मेवा पान चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा लड्डुअन का भोग लगे संत करे सेवा लड्डुअन का भोग लगे संत करे सेवा जय गणेश देवा mana isi sudah mereka beri dapat saya. Ini kan orang harap ni, ini harap kau ya, kan ini kan nama berikut tanah ni kan. Berikut tanah saya, ke bagaimana cara bukannya saya sebagai lokal pelanggan, tak sumber dari mukul, komite saya, ang jadi macam boleh sapurnya ni, ang macam jadi pasir tu macam jadi dahir. दायो नै आं होखांबाय मैथाना दाबो जायाखै जाबाय बेखौबायदिनो गोलैगोन खोमा एसे ओरै खालामनानै न'आव थांबाय न'आ इदिनो गोलैनाय हिसाब खालामनानै दायो आङो माने प्रसादखौनो होदों आरोना भाइरेवनो जाहाथे होखालांखायो गावसोरखौ हेबनो सानदों सान्दुङा थिं खालामबाय दायो जोङो गोजौआव एसे मेंबायथ' बिदि हैलां सैलां दंमोन आरोना ओमफ्राय दा गैला ओमफ्राय गोदान बानायनो नागिरदों माने जिएसपिजों हाजोखौ बोरै खुरजोबो बेहायनो जायो आरोना प्रग्राम गणेश फुजा जायो नालाय बोसोराव खेबसे दाथ' जाथ'वाखै गोजौ थांनि मेंबायसो माथो थांला खोमा मेंबाय मेंबाय मन्दिरा बिराद मानसि जायो आरोना ओमफ्राय दिनैहाय बारा मानसि गैया होमबाबो एसेयानो दंसाबो होननायसो जागोन बे नैबेनो लाया जाबाय दे Ya sih gue susunan ada ya. Aku tak kelina ada nih sih. Anak saya kira paham kira maksudnya. Baru kali jadi kemana? Ini boleh. 그냥 마스크 내라네. 그러고 이십 분ang. 너 분ang 집에 말을 오컬 가자데. 내가 그러자이. आंनि साइकेल खोलदों साला. दा बारखोबावगोन र'.
बहुत सारे लोग आया है। अभी बाकी चला गया और अभी आ गया। ये मंदिर बहुत लोग आते हैं यहाँ पे, बहुत मशहूर है मंदिर। दाइनो मोनफेरना लोगोफोरनो लादु जादों मानसिफोरनि लादु मोनजाफेरबाय आरो फैग्रोना ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आ बेसां लानो नेक्स्ट भिडिअ'आव थांनो मोनगोन लोगोफोरा मेंबाय लारायनो बाबाय आं। Kita tuh malas banget.